खुलुमबाय रायजोफोर नमस्कार आदा आलफ्रेड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय आं दिनै माने आमाइनि गय बागानाव फैदों आमाइया जोबोर बर'नि सासे जोबोद जाखांफुनाय माने गयनि बागाननि मालिक आरो बे आमाइया गयबो बागान लायो नोंथांमोना नायबानो जाबाय आमाइनि गय बागानखौ आरामसे आमाइया गयनि बिजनेसबो खालामो बियो बागानबो लानानै बिजनेस खालामो नायबाय थाबानो जाबाय आमाइनियाव सोंगोन जोङो बिथाङा माबोरैहाय गय बागानखौ खालामजेननाय आरो बेसेबां बिगा दं आमाइनि गय बागाना आरो आमाइया बबाव जायगायाव थांनानै गय बागानफोरखौ बायस'नानै फानो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन नायबाय थाबानो जाबाय दा जों आमाइनि गय बागानखौ गिबियाव देखायग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स्टेप बाय स्टेप आं देखायलांबाय थानोसै नायबानो जाबाय आमाइनि गय बागानखौ नै जा मोजां गायदों नै दासो जाखांफुदों आरो ना गय बागान आमाइनिया नै जाबाय पुराना गय बागान गोदोनिनो सोलिनाय नै माने आमाइया हानखांबाय बे गयखौ खोन्थादों हाननानै फानबाय आरो ना नायबानो जाबाय नै नोंथांनियाव नै बेसेबां मा होनो बिगासो गय बागान दं आरो ना बिगानै दं एसे बारा माने हमना ला आराय बिगा नङा होमबा बिदिनो बिगानै बिगाब्रै आधा आरो अबेखैबा गायबावनाय दंबावो नामा बर्तमान बेबायदि सुबिदा हा गैथ'ला आरो ना औ ओमफ्राय ओरैनो बेसेजों फैयो बागानाव नोंना बागानाव फैयो औ मथा मथि ओरैनो लाखसेनि सायाव फैयो आरो 1 लाखसोनि माबे ना बोसोराव माने 1 लाखसोनि सायाव ना होमबा बेनि सायाव आरो ओरैनो गय बागानफोर बबावबा लानायफोर दं नामा लायो आंनि 2 लाखसोनि लायो आरो 1.5-2 लाखसोनि लायो नङा होमबा होमबा 1.5-2 लाखसोनि ओंखारहैबाय नङा होमबा आरो नै न'निबो ओंखारबाय नङा होमबा खमैबाबो नोंनियाव बोसोराव बेसेसो फैयो हमना ला 5 लाखसो फैयो फैद्राया इसेबां बेसेसो फैयो थारमाने आजिखालि बेफाराबो बिराद अभार जाबाय नालाय दाने देग्लाय 50आव लायोबा डाइरेक्ट बे बागाननि दामा खालमासि 60 जाहैयो आच्छा बेबो लुगैयो जायनो बारा होयो मालाय न' बिगुमाया बेनोनो होनाय जायो आच्छा बिदियाव इसेबां आगोलनि बायदि प्रफिट गैया आगोलनिफ्राय माने होमबा बेसेसो फैयो बायदि गाथाय मिलायनानै समानानो फैफ्रामनो नागिरो समानानो फैफ्रामो हाथाया गाज्रिबा बुहुद नङा होमबा ओरैनो खेथिबो थाहैबाय आरो बेबो थाहैबाय ना होमबा आरो न'नि बागाननियाथ' थाखाबाय नङा होमबा आरो बेखौ नायबाय थानाङा हालबो एवनाङा दाने बोसोरसेनि उनावनो बेखिनि लाबखौ मोनो आरो गयखौल' आसि खोन्थाबा जाया बेयाव बहुद मोनबावो आङो आच्छा फाथैयाव मोनो फाथैयाव बेसे फैयो ओरैनो फाथैयाव आङो आगोलो 10,000-12,000 मोनोमोन किसुमान बोराय दंफाङा थैलांनानै एबार आं मा बुंनो आं 4,000ल' मोनदों 4,000ल' मोनदों किसुमान दंफां थैलांबायना थैलांबाथ' आरो लाग्रा मानसिया खमायखागोन बिदियाव आं एबार 4,000 मोनदों थालिर फिथाइयाव मोनो आङो थालिराव बेसे मोनो थालिराव ओरैनो 28 दं 150-200 दांसेयाव बोसोराव खननै गाहाम खनथाम गाहाम खानो मोनो आरो बे फांसेया 28 बाबा हमना ला 28 दां नङा होमबा हमना ला नङा होमबा बेनिफ्राय सिङाव आं फुलि जावैयो आच्छा गयनि फुलिखौ बेसेयाव फानो आङो फुलि एसे गाज्ला एसे हायदोबदोबा 50 आच्छा आरो गान्थि ओंखारदोंबा बेखौ 80-70 फानो आच्छा ओमफ्राय बोसोरसेयाव बेसेसो फानो ओरैनो बोसोरसेयाव सेमोन एसे खम जावै जादों आगोलाव जोङो फिसाला बैखिनिखौ जावैनायाव मथा मथि जोंनि हिसाबाव गय फिथाइखौ साननानै जावैनाय जादों दानि फिथाइखौ सानदों जोङो फुलिखौ सोर रज'गोन सोर रज'आ बेखौ सानजायाखै सोरबा उरि जाना रज'आबो जानो हागौ जायखिया जोङो थाइसे गयाव 40 थाखा हमनानै 1,60,000 जावैदोंमोन जों बापारे माथो ना सोरबा लाङोबा 1,60,000 मोनगोन आरो बेबायदि मोनसे आसामोन आरो खाना बेंग्रा जादोंबा आंबोथ' हमनो हाया नङा होमबा बे बोथोरनि बाथ्रा जाहैबाय बोथोरनि बाथ्रा बा एम्फौनि खोथा बुरि सुरियाबो जायोना बिदियाव बिदि दा बिदि सोलिनायाव ओमफ्राय खारजि गायदों नामा दङ खारजि नङा होमबा खारजि दं 2,000-2,500 मोनो आच्छा 2,500 थिगानो ना बारा मोना आरो दोनजायाबो आरो खायसो जायो गयहानो आच्छा सुहाबला हाबलि जायो आरो ना ओमफ्राय बायो ओमफ्राय गय बेदा गोलैसिनबा खादानि गाहाम सिरियो ओंखायनो बारा गोसोआ आच्छा जानो आमथा थायो आरो जानानैबो आग्लायबावो बेखौ आं फानो 2,000-2,500 मोनो गयाव उइनट दं आरोखि लाब दं नङा होमबा आङो दिनै दाना रुवाथि लानानै जुदि हा दंमोनब्लाबो आङो 2 बिगा हायाव 200 मन माइ मोनामोन नङा होमबा दिनै आङो बिगानैयाव आरो न'आवबो थाबावबाय थेवबो आङो 200 मन माइखौ 150 मन माइखौ बोसोराव आरामसे हालेवालासिनो दैज्लाङाव खननै हाग्रा एवना होबाय आरो सनबाय नों जुदि बारिखौ मोजां खालामबा बे मानसिया गय फुलि गायोना बेखौ ट्रेक्टरजों गोबोर लाबोना होलायनो दरखार गैया गय फुलिखौ ओरै सनला गोरबाय आरो बे हाग्राखौ उल्था फबना होफिनबाय
बरिया सोमखोर जाबाय आरोना औवा खुन्दुं बोलायना गायदोंमोन आं बारे सिदा नै दाबो नाय आल्ला औवा खुन्दुं बोना गायदोंमोन आं जा प्लेन खानै नायबानो जाबाय इफाल इफाल गैया आरो गेद्दा गिद्दि गैया आरोना जा साफा खानै गायनायनि फर्मुलाया जाहैबाय गयखौ जावैनायनिफ्राय खनसेबो गायस्लायालासिनो थानाङा आरो गायस्लायथारनांगौ गय थाइसान्दै नों खुनु अभाब जाया गय थायाखैबाबो अभाब जाया बेयाव मोनसे फर्मुला आं खोन्थानि नोंहा जुदि मोसौ हाल दंबा आरो खेथियकफोरनावथ' मोसौ हाल थाखायो 3 बोसोरसिम नोङो खेथि मावना मोनजायो खिन्थु माइ गायनो मोननाय नङा हाब्रु जायोब्ला गया थैगोन गोरान खेथि मुला सुला अलकबि सलकबि सब गायजोबजायो सिङाव आरोना जौसान्दै नों गायनो हागोन खाबाय था फानबाय था नोंबो जा आजादि 3 बोसोरखौ हायो 3 बोसोर खायो नैबे फुलिथ' बे फुलिखौ 3 बोसोर हालेवनो हायो नों सिङाव ओमफ्राय जेखि मावा नों अलकबि गाय मुला फो गाजर फो सब जाजोबो जेला खिन्थु गया जौ एख' जाया दे जेबो जाला आरो गय जौआ माने जासि जाबाय मोनसेल' खेथि जागोन गया जौबा हाइजेंआल' जागोन हाइजेंल' ओमफ्राय बाखि गैला बाखिया जाया थिगानो हाइजेंखौ खिन्थु नोङो गय बायलांबाबो जेमान जौबाबो हाइजेंखौ नों जाहोबाय थानो हागोन खिन्थु इनिफ्राय जुदि जौसिनदोंब्ला गया हाइजेंबा नों मैगं थाइगं मोनो जेबो मोननोला माने 3-4 बोसोर नांगौ नालाय 3-4 बोसोरखौ आरामसे खेथि मोनजायो आरो मैगं थाइगं माने माइ गायजाया माने 3-4 बोसोरसे नों उफ्रा खेथि मावनानै मोनजागोन आरो ना माइल' गायनो हाया हाब्रु जादोंबा बे औवाया जोरनाय नङा आरो ना थैयो माइ गायनोबाथ' हाब्रु जानांगोन ना जानांगोनथ' बेयाव थैयो आरो गया हाब्रु जायोबा आमाइसोजों रायज्लायनो मोना जोबोर मोजां मोनबाय नोंथांमोनाथ' नुखाबायना आमाइसोनि बागानखौ नायबानो जाबायना जा मोजां आरो नानि नायबानो जाबाय जा साफा बिनि गय बागान आरो गोदान गायनायखौबो देखायखाबाय मा नों 2 नं सनापुर माने जायखौ जोङो जपा होननानै मिथियो जपानि 2 नं सनापुराव आमाइसोनि बागान आरो नोंथांमोना नायनोबा फैजागोन आरो उदिस लानोबा माबोरै गय गायो माबोरै मायो आमाइसोनियाव फैनानै जों जा फैगोन आरो